तो दैहुंनि चेनेलाव बरायनानै लाबाय दे लोगोफोर डिसकाउन्टआव मोनबावदोंसो अच्छा आरो नायजोबासै अबे साले आयु आले हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बार थाबाय गोदान भिडिअजों ब्लग बानायनाया गोबावसिन दिनै बानायबाय जों बेरायनो नागिरदों लोगोफोर फैगासिनो आं नेगासिनो बिसोरखौ दायो लामायाव दं आं A few moments later एक्टरफ्रा सफैबाय नै एक्टरफ्रा बाबरे बाब लोगोफोर दायो आं लोगोनि गारिखौ सालायबाय जोङो मरनाय टि गार्डेनाव थांगासिनो लोगोफोर लामा मोजां सफैबायलै लोगोफोरनि पुरा लामा मोजां सफैबाय बाबारे बाब ओरैनो थाबाय नै लोगोफोर Sarah. Oh, then have a dog. Okay. अबे साले Oh, नै लोगोफ्रा सानै फंबाय जोंना ड्राइभारा मावखायनो मोनफैजेनबायमोन नै लोगो हाबला फैदो आयु आले एक्टर नुबाय आरोना है मा बुंलायदो बोला एसे सालायनो दा लामाफ्रा नायगिरदो लामाफ्राथ' नै गाइस नै जाखाला माने एक्टर नुबाय बायदि लोगोफोर एक्टर नुबायना एसे स्टाकाराव बारा नङा डिसकाउन्टआव मोनबावदोंसो तो लोगोफोर जों फाइनालि मरनाय मोनफैबाय दै होदों नै लोगोफोर साहायाव माबायदि दै होयो नै बाबरे माने दिनैसो नुदों माने जोंना आसामा साहा बागानजोंनो मा फेमासखा नालाय लोगोफोर क्या क्या बोला तूने ये पहले क्या बोला चल ओरै गसाइगावनि ओरै खोलाहाबो मरनाय होननाय मोनसे टि गार्डेन दं नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन बिराद मोजां किन्तु बिराद गुवार दै लोगोफोर खमैबो 30-40 बिगासो जागोन साहा फेक्टरि नै लोगोफोर बेयाव नाय मरनाय टे गार इट्स मामोन सफैलै लोगोफोर टे गार्डेनाव हाबबाय लोगोफोर थ' जोङो दा मरनायाव हाबजेनबाय ओरैबो दं नै गाइस ओरैबो दं तो दैहुंनि चेनेलाव बरायनानै लाबाय दे लोगोफोर माने जोबोद गुवार दै बेयो माने जोंना आसामा साहा बागानजोंनो फेमासखा नालाय लोगोफोर तो ओरै हेन्डसामफोर दं ओरै जोंना ड्राइभारा सालायदों माने जोबोद गुवार दै लोगोफोर आयौ ओरैबो दं गाइस खमैबो 40-50 बेबायदि बिगा जागोन दे बिदिल' जानाय नङालै लोगोफोर खमैबो 100 बिगानि खम जानाय नङा दे ओरैबो लामा दं मरनाय टे गार्डेनाव नोंथांमोना खोन्थाखानि बेयाव फेक्टरिबो दं दै लोगोफोर फेक्टरिबो दं थारमाने बेयाव साहाखौनो बेयावनो खाबाय बेयावनो माने फेरेदबाय आरोना कम्पानिबो दंखायो नालाय थ' नायनाय लोगोफोर कन्टेक्ट राइट गाइस बेजों माखासे मानसिफोर थायो जानांगौ ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा बावदो बेयाव साहा बागानजों लोगोसे मोनसे बिराद मोजां प्लेस दं
नोंनावमोन आं बेखौ खोन्थानो नागिरदों थ' गोबां मानसियानो बेयाव माने सेलफि लानो फैयो दै लोगोफोर थ' नोंथांमोना नायनो बेखौ नुबायना नालेंखर बागान ना थाल बागान बेलाय माने बेयाव माने बलिउडनि फिल्म शुटिंबो जायो दै सम सम बेबायदि थगायनो नाङा आरोखि आयौ इसकी माँ का मावबायमोन गाइस बिराद जानला मोनला सालायोलै लोगोफोर कौन है ये लोग बेयाव एसे फटक लानानै थांसै लोगोफोरजों नालेंखर बागानाव सफैलायबाय नालेंखर ना थाल बागान फटकल' खेबजायोलै आसल गोजा माबायदि नुदों आंखौलाय फाग्ला भिडिअसो बानायदों भिडिअ जादों बारनाया एसे मोनसे भिडिअ जा रोंलाय सफैना माबायदि मोनखो जायगायाव मोजाङालाय मोजां दा गरम गरमि लागिसे थ' लोगोफोर बियो मोनसे बेरायग्रा जायगा नालाय साहा बागानजों लोगोसे बेयाव मोनसे बलिउडनि फिल्म लाग्रा बियो लोगोफोर लाजिदोंलै बियो आसोला हेलो भाई कोई हमको बागानाव फटक लागासिनो नै साहा बागान फटक लाग्रा फटक लादों आरोना बागानाव फटक लादों बाब्रे बाब केमेरामेन आरो जोंना बे गरमलै सिजोब्बाय आंना खिथुमजोंहाय होगासिनो बालांसो खेबदों